नै दा बसआ जोंना ट्रेन गाखोनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर टिकेटनि दामाबो जा दाम गोसाखा आरोना मा होनो 80 गोजो आरोना लोगोफोर। नै लाखांबाय दायो टिकेटखौ। गाखोसिगोन आरोना बानायफिननानै गारबाय फालो गिदाबो आया ओंखारबोलायलांबाय नै जायो मानसिफ्रा माबायदिमोनलाय मोजां मोनदों पांडे जी का बेटा हूँ चम्मा चिपक के लेता हूँ Aku bawa kena kita hari, kan juga. Mari aku jalan lagi. Bawa kakak. Malay mana 150 takani sinil baydeng nih. Beli laguan. Ini pun jaga buju, lang terang. 150 juta na logofor na ya. Bayar 50 taka nih, 100 taka. 100 taka. 100 taka, 300 taka mal 100 taka. 100. Hello, hello, hello. Jaru jaru kholai mor kasa. दायो बेयाव जोङो सार्केस नायनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नायनाय जायासै आरो बॉडी बनाने के बाद अच्छा लगता है केक पीस जानो थाखाय पर्दा अर्डार खालामबाय जानोसै आरोना दा जानोसै आरोना